जुमाय लोंबाय थादों बिसोर दरजा फांथेनानै जुमाय लोंदोंनो ओमफ्राय सानैबो हिनजावा माबानो दख'ना ब्रासा जेबो गैयानो ओमफ्राय सासेया बैसां सिङाव हाबनानै थादोंनो जाङिया गाननानै खामानि मावलाय थादोंमोन आरो भिडिअनि इन्ट्र'आवनो रायजो राजा नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ जे दिनैनि भिडिअनि टपिकआ मा जागोन मोनथिखाबो आं खनसे स्रायनो खोन्थाना होबावनोसै जे दिनैनि भिडिअनि टपिकआनो जाहैबाय धेकियाजुलिनि सासे बर' आइजो फिसाय गोनां गथ' सानै गोनाङा माने गावसिनि गामिनि सासे सेंग्राजोंनो माने दोनखारलांनायनि सायाव जों दिनै मोनसे टपिक लाबोदों थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा भिडिअखौ नायजोबबानो जाबाय आरो लोगोसे सोरबाफोर गोदानफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखिबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानो होनोबा आं बिदिनो गोदान बर' निउस बर' भाइराल आपडेट लाबोबाय थायो बेफोर आपडेट जानाय भिडिअखौ मोननो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थ' बिदिबा जों टाइमखौ लस खालामाजासे भिडिअखौ स्टार्ट खालामदिनोसै आं कर्नाटकआव थायो कर्नाटकआव ओमफ्राय आंना गथ'आ सानै आन्थनि स्कुलाव फरायो हस्टेलाव दोनो आरो हिनजावा सानफ्रामबो जुमाय लोङो बै सेंग्राया बिसोर सानैजों गाज्रि जालायगासिनो दं ओमफ्राय दिनै खारबाय दिनै हराव 5थायाव ओमफ्राय मा जायगायाव मा जायगानि जों बाथासिफुरनि मिलन गामिनि बाथासिफुर माने धेकियाजुलि धेकियाजुलि मना सेन्टार दिनै खारबाय आरोना दासो गौरिपुराव ओंखाम जाहैदोंनो दासो गौरिपुर गुवाहाटि दंनो गौरिपुर नामा ओमफ्राय बेयाव एटिएमआव फैसा बरननोनो आंनि एटिएमखौबो लांफाजोबदों ओमफ्राय अट' गाखोदों डिमापुराव थांनो होननानै बिसोरखौ थगायदोंसो गुवाहाटियावनो दं माने बिसोर गोख्रैनो नागारनो हागोन नामा बेखौ एकदम माने गोख्रै माने नै आरो आङो बेलेगावसो दंफैयोमोन एकदम ना आङो बिराद माने बेखौ हमनो हायोबा बिराद माबागोन आरो ना साबायखर बावगोन आं ओमफ्राय ओरैनो नों दा बबाव दं आंनि कर्नाटकआवनो फैसा गैयिनि थाखायनो थांनो हायाखै आङो फैसा बिहरदों न'निफ्राय माने फैसा हरबानो आं गाबोन थांगोन आरो ओमफ्राय नोंनि हिनजावा दा बिसोरजों सासेजों खारदों ना सानैजों खारदों सासेजों नोंसोर गामिनि खारदों मा नाममोन नेरसोन ना नेरसोन होननायजों बबेनि बिलाय बेबो मना सेन्टारनिनो ओमफ्राय नोंनि हिनजावाबो मना सेन्टारनि मना सेन्टारनि ओमफ्राय दा बिसोर बबाव दंनो गौरिपुराव ओंखाम जादोंनो दासो बिसानि जाथिनि बे हौवानि जाथिनि न'आव ओमफ्राय नों बोरै मिथिखो दासो बिमाया खोन्थाहरदों गामिनि मानसिफोरा बिमाया खोन्थादोंनो बे गामिनि मानसिनो बै बिसिनि मानसिनो दासो नै दा रायज्लायदों आङो ओमफ्राय गुवाहाटियाव दं नामा बियो गुवाहाटियावनो दं बिसोर डिमापुराव थांनो होननानै थगायदोंसो खोन्थाहरग्राया गुवाहाटियावनो दंनो बिसोर गुवाहाटियावनो दङ गौरिपुराव ओमफ्राय मा होनो बिसिनि फट' दं दा फट'खौ हरलाय नायग्रोनि दङ नै दङ वाट्सएपआव हरलाय फट'खौ नै हरलाय ओमफ्राय नामफोरा मा माबा हिनजावनि नामा हिनजाव नामा मनिका बसुमतारी मनिका मनिका ओमफ्राय नोंनिया ओमफ्राय आंना कनसाब बसुमतारी मा नाम कनसाब बसुमतारी कनसाब कनसाब बसुमतारी आं दा रेकर्ड खालामखादों नों दा भिडिअ आगारनांगौबा बे रेकर्डखौनो होनोसैना ओमफ्राय नैबे खारनाया हौवानि जाबाय नेरसोन मा नाममोन बेनि मोजां मोनगोन नामा बे गोरोन्थिखा ना नेरसोना लांदों ना गोरोन्थिखा एकदम जेरैबाबो हमनांगौ आरो बेखौ नांथारगौ नङा बे नेरसोना लांदों होननानै गोरोन्थिखा नामा होनदों माने बे नेरसोनखौ लांदों होननानै नंखाथारगौ नामा होनदों नेरसोन लांनाया एकदम नंथारगौ एकदम जोंहा फिसाला सानै दङ हौवासा सानै सासे 10 बोसोर जाबाय सासेया 5 बोसोर जाबाय आलाय सिलाय न'आव दङ गथ'आ ओंखाम संनानै जाहोयो गामियाव दाखालि गामियाव हमनो मोनबाय गुगोन होननाय खारबाय हराव माने गामिनि मानसिफ्रा हमदोंमोन जाहैबाय हमाखै माने मोनथियाखैनो बै हिनजाव माखासेफ्रा नुदोंनो बिसोर मानो जुमाय लोंबाय थादों बिसोर दरजा फांथेनानै जुमाय लोंदोंनो ओमफ्राय सानैबो हिनजावा माबानो दख'ना ब्रासा जेबो गैयानो ओमफ्राय सासेया बैसां सिङाव हाबनानै थादोंनो जाङिया गाननानै खामानि मावलाय थादोंमोन आरो सिगांबो जालायबाय थायो खोमा मोनथिया आङो बिदिसो जाहैबायना बुस्थुआ होमबा बिराद माने घटना आरो बेबो माने खोन्थाहरा ओमफ्राय दा नों बेखौनो नांबावगौ नांफिनबावगौ ओमफ्राय नोंनो बेखौनो नांफिनबावगौ नांफिनगौ बेखौ लाफिननानै बुख्रुबना बुथाराथ' नङा बे नङा नङाबा मानोथो नांफिनगोन एफा गाज्रि दे जेब्लाबो मोनसे माने गामियाव बिसार खालामनानै मोनसे जालायगोन माने गामियाव लोगो लाफिननानै गामियाव जालायगोन जाबाथाय नामा गामियाव बिसार खालामलायनोसै मा जायो
नोंबो दा कर्नाटकआवसो दं जाहैबाय नोंबो आरो गामियाव फैयाबा आं थांगोन आं गाबोननो फैसा हरगासिनो दङ गाबोननो सोना हरगोन आं गाबोननो थांगोन आङो नोंनो फैसा सोना हरबावनांगौसो गामिनिफ्राय होमबा हा नोंनाव दा फैसा गैखाया होमबा गैया हरगोनसो ओरै माबा कार्बिआलंनिफ्रायसो हरगोन खाखिनिफ्राय दे होमबा मादा मा होनो नोङो आंनो फट'खौ हरबानो जाबाय फट'खौ दे गामिनाव खनसे खोन्थाफिनलाय गामिया मामोन मिलन गामि निरन मिलनपुर मिलनपुर ओं दे आदा होमबा आंनो माबा हरदो नोंनि नाम्बार नोंनि वाट्सएपआव हरजोबदो गासिखौबो आं हगारना होनोसै दे दे हरदो थ' रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअनि टपिकखौ आङो बेसिमावनो फोजोबनाय जाबाय आरो आङो नेक्स्ट मोनसे गोदान आपडेट भिडिअ लाबोनोसैलाय नोंथांमोना बैफोर आपडेट भिडिअखौ मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो बेल नटिफिकेसनखौ अलाव प्रेस होना लाखा मानो होनबा जे आपडेट भिडिअ मोननो थाखाय माने नटिफिकेसन थांनांगोन दा बेनि थाखाय अलाव होना ला जाहाथे नटिफिकेसन थाङो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ फार्स्ट नुयो थ' साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो हायोबा लोगोफोरजोंबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बयबो बिदि भिडिअखौ नायनो मोनो आरो आपडेट मोनो थ' जों दिनैनि भिडिअनि टपिकआ बिसिनिल'मोन थ' जों इयावनो भिडिअखौ दोनथ'नोसै फोजोबनोसै थ' थेंक इउ स' माच वाचिं फर इउ